अमा जाया दा अमा जाया इयो जाया आं बिसोर गासिखौबो बोरमासो जायो बोरमा दाउ हांसो फारौ ओमफ्राय एकदम डेन्जारखा आरो आथिं आसुगुर खर' मेलेम सेलेम जाजोबो खुसियाखौथ' दा संगासिनो नै सिथ्रि सिन्थाय मायाव होनानै दोनदों आयौ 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 नै जाथावथाव जाखाबाय खुसिया बिदि गिदिर गिदिरखामोन नायदो रद'-रद'खा हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ आरोना दिनैहाय माने बारियाव भिडिअ बानायदोंब्रा बेलाय होननानै माने मैया जोंहा हाम्फेनि फट'शुट खालामदोंमोन नालाय बेवहाय आङो माने आंना दैमु बसुमतारी चेनेला इउटुब चेनेला 100K साबसक्राइबार कमप्लिट जाब्ला अमा मासे जाहोगोन होनना बुंदों नालाय आंनि साबसक्राइबारफोरनो आंनि लोगोफोरनो माने जायफोर आंनि भिडिअखौ अनसायो कमेन्ट खालामो आंखौ सापर्ट खालामो आंनि भिडिअनि लिंकफोरखौ शेयार खालामना होयो आंनि भिडिअफोरखौ नायो आरोना आंखौ सापर्ट खालामो एक्सुअलि दा माने अमायाथ' मासे देरखाबाय देरनाया ओमफ्राय बेखौ माने दा थाबै साबसक्राइबारा आंना 100K जायाखै नालाय दा बेनिखायनो बेखौ माने होथ'नाय नंला आरो बेलेग मासे लाबबावबाय आङो दा JDXआ बुंदों ओइ एन्जर बुंगायासो देरसिन होनना बुंदोंमोन नालाय बियो आं दा देखायनोसै नोंथांमोननो अमाखौ ओमफ्राय जोंना हाम्फेनाबो बे मासावनो आरोना लोगोफोर माने बे मासावनो जोंना डिलिभारनि डेटआ प्रेगनेन्सिनिया ओमफ्राय नायनोसै दा बिसिनि नार्सफोरनि डेट होनाय बायदिबो जाया नालाय माब्लाबा उन सिगां जायो दा ओरैनोथ' बे मासावनो डिसेम्बरावनो जानुवारिबो नांनो हागौ खुनु बुंनो हाया आरो दायो दा नोंथांमोननो अमाखौ देखायनोसै आं अमाया नैबेनो लोगोफोर नै गेन्द्रे नै गोगोम देरखाबाय अमाया 100K ना थाब साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जायां होनदो आरोना माने बेखौ माने बुन्दा होबाय बुन्दा दा बेखौ बुथारनो हाथ'ला लोगोफोर दा 100K जानायजों माजों जाहैसिगोन मासे दङ नोंथांमोननो खिथानो आं खासिखौसो होगोन आं अमाखौबो हगारदोंसो मैया एन्जर बुंगाजों समाननाया नैबेनो आरोना अमाया खासि बानायखाबाय लोगोफोर नै ओइ नै गेन्द्रा वा खारलायबावलै बेबो नै दामफ्राब्ला जाखाबाय खासिखौसो होगोन आरोना बेनिखायनो लोगोफोर थाब 100K खालामदो साबस्क्राइब खालामनानै दैमु बसुमतारी चेनेलखौ नैबे स्क्रिनाव होनायानो बेखौनो जागोन आरोना लोगोफोर 100K जाबाथाय 15,000ल'सो नांथारसिगौ अननानै थाब साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय अमा देनोसै हाम्फेयाथ' अमा जाया लोमजादोंसो लोमजादों हाम्फेया अमा जाया दा अमा जाया इयो जाया आं बिसोर गासिखौबो बोरमासो जायो बोरमा दाउ हांसो फारौ ओमफ्राय एकदम डेन्जारखा आरो आथिं आसुगुर खर' मेलेम सेलेम जाजोबो अमा खोमाखौलाय अमा खोमाखौ बिराद मोजां मोनो होनदों नामा नोङो अमानि गुन्थुद्रिखौनो जायोबा आरो खोमाखौलाय मानो जाया जानो लागाव सालायखौ सिन्थाय जाबावोसो दां जाया जाबाय गासैबो समफोर जाजोबो बाब माने हाम्फे बिबोनांनो आंनि फंबायनो आरोना माने खुसिया बेदर एवना हैनो नागिरदों आङो रौतायाव ओमफ्राय दा एवगासिनो दङ दाखालि ना मैया मोनदोंमोनथाय मैयासोमोन ना मैया मोनदोंमोन आं जावनानै माने बे चेनेलाव माने लोगोफोर आं भिडिअ लाबोनो हायैनि जाहोनानो जाहैबाय माने कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक नांनानै दंमोन हप्तासे थायो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकआ हप्तासे सानसेनि उनावसो माने भिडिअखौ आपल'ड होनो हायो आरोना ओरैनोथ' 90 डेजनि उनावसो बे हारसिंनो रिमुभ जालाङो माने माबा मोनसे भुल मावबावबाथाय मोननै स्ट्राइक फैबावबाथाय मोनथाम जाबाथाय आंनि चेनेला टार्मिनेट जागौमोन आरोना बेनिखायनो आङो माने भिडिअ आपल'ड खालामनो हाया लाइभबो फैनो हाया कमिउनिटि पस्टबो होनो हाया कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक नांबाथाय दा बियो आंनाव मोनसे जानानै दङ कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकआ मोनसे नांनानै दं दायो बेखौ मार्चनि 1 तारिखफ्रावसो आंना माने माबागोन आरोना बेयो गोमोरगोन हारसिंनो दा सिगाङावनो वार्निं नांनानै दंखायोमोन आं माने बारा थाल लायाखैमोन वार्निंआथ' थाखायो बयनावबो थानाया होमबाबो माने बारा थाल लायाखैमोन आं मानि थाखाय वार्निं नांदों ओमफ्राय आङो फरायनानै नायबाय माबा मोनसे नि थाखाय नांदों आरोना खुसियाखौथ' दा संगासिनो नै सिथ्रि सिन्थाय मायाव होनानै दोनदों आयौ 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 नै जाथावथाव जाखाबाय खुसिया बिदि गिदिर गिदिरखामोन नायदो रद'-रद'खा माने अन्थाइ बाजाब ओमफ्राय खुसिया फंबायखौ जाथों होननानै माने दोनखादोंमोन आरोना आइया आंखौ संनो होलायलायाखै ओमफ्राय दा लानानै थांसै
आं दा माने फंबायनो खुसिया बेदरखौ होखांबाय बेनिफ्राय आङो सारमोनखौ लोगो हमनानै थांसै सारियालियावनो दंनो सारमोना उकिल सारमोन दं आरोना बेहाय खामानिनि थाखायनो एकदम खारदावनांगासिनो दं आङो बिसोर ओरै रौता तेजपुर लाइनाव दं होनना बुंदों बबे साइडआव दंथाय र' आदसा बैयावनो दं बै गारि लाखिनायानो गारिफ्राबो एकदम दिगदारसो बेहायनो दङ बिसोरो गारियाथ' बेनोमोन बबाव दंबा सिङावसो दं ना मायावसो दं फन खालामनांसिगोन आं आदसा ओइ नै साहा लोंदोंमोन खोमा बैसोर फैबाय थानायानो आरोना आं दा उदालगुरि गलमा मोनफैबाय बेनिफ्राय हरसिंगाया बारा गोजान नङा आरो दा उदालगुरिनिफ्राय मथा मथि 20 मिनिटसोनि लामा हरसिंगानिफ्राय आरो जों नाफुराव थांबावनांगौ आरो बे खोला हाथिंजाय सानाथ' नै हाब्बायानो ओरैबायदि गोजा जाबाय आरोना साना हाब्बायखौनो होनदो दा गलमासआव मोनफैबाय आङो ओइ सिदा थांसै आङो मा दानो थांनो लागायबाय आं दा गलमा मोनफैबाय गलमा उदालगुरि गलमा हर थालायलायनानै ना सारो जाहैदों आरो ना गुमैमोननि गामियाव माने बान्दो दं नालाय बोसोरनै जाबायमोननो सारैया एबार देग्लाय सारदों आरो ना दिनै गाबोन नाखौ हमगोन ओमफ्राय आं दा नै हांमासुक मोनफैबाय बेनो हांमासुकआ बेनिफ्राय आं राइट साइड थांसै हांमासुकनिफ्राय राइट साइड दा राइट साइड थांबाय डाइरेक्ट बिसिनि न'खौ मोनसिगोन आरो ना ओरैनो माबा होनना बुङो बहमा होनना बुङो गामिनि नामखौ हांमासुकनिफ्राय नुखायो ओइ लाइट थुनाय नुनायानो आरो मेचिन गंब्रै लागायदों हय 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 नोंथांमोना आं दा मोनफैबाय गुमैमोनहानि न'आव बारा गोजान जाया बिसिना हांमासुकनिफ्राय 1 किल'मिटारबो जाजोबा आरोना आधा किल'मिटार मोनफैबाय आं दा नै खोमसि जाजोब्बाय दायो सानबो हाबबाय नालाय सुप्रिया मोनफैबाय